हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चेनेलाव फिन आरोबाव बरायहरफिनबावबाय गोदान मोनसे भिडिअजों। दिनै जों सावरायनो आखायाव लादों हेल्थ कुइज स्टाडि। इजर'आ हस्पिटालफोराव मानसिफोरनि गेना आरो इमारजेन्सि आरो आइसिइउफोरखौ नोजोर होनाय थांखियै बे हेल्थ कुइज स्टाडिखौ गं 20 प्राइभेट हस्पिटालफोराव बाहायो। कुइजनि आबुं ओंथिया जाबाय क्वालिटी आपग्रेडेशन इनेबल्ड बाय स्पेस टेक्न'लजि। नेक्स्ट जों सावरायगोन अपारेशन ब्लु फ्रीडम। 2021 हादरनि बेंगुराफोरखौ बुहुमनि गोजौसिन दावहा फोथाराव मोनहैहोनाय थांखियै मिनिस्टार अफ सशियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्टनि डक्टर वीरेन्द्र कुमारआ बेखेवजेनो 2021 इंनि आगस्त दानाव। नेक्स्टआव जोङो आरो सावरायगोन हर हिट स्टिर स्किम। 2021 आगस्त दानाव लाइमोनफोरखौ गावनि आथिङाव गसंथा होनायनि थांखियै थुलुंगाखांहोनो हारियाना हादरसाया हर हिट स्टिर आसनि बेखेवजेनो। नेक्स्ट सोर्स आइआइटि माद्रास 2021 वेस्टनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय आइआइटि माद्रास फसंथाना सोर्स डिजिटेल प्लेटफर्मखौ बाहायो। 2021 इं मायथाइनि सेप्तेम्बर दानाव सोर्सआ गाज्रि जानाय गासै इलेक्ट्रनिक मुवाफोरखौ बायनाय आरो फाननायाव जगाजग खालामना होयो। दानिया कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल गोजोन गोरोबथा। 2021 इं मायथाइनि सेप्तेम्बराव आसाम सरकार, भारत सरकार आरो कार्बि सोमावसार हान्जानि गेजेराव 3 खनायारि कार्बि आंलं अट'नमास गोजोन गोरोबथा जायो। नेक्स्टआव भारतनि गिबि दुगं कनजारभेशन रिजार्भ। सेप्तेम्बर 2021 इं अक्ट'आव तामिलनाडुनि पर्क बेआव भारतनि गिबि दुगं कनजारभेशन रिजार्भ गायसङो। दुगंनि ओंथिया जाबाय गांसो जाग्रा लैथोनि मोसौ। नेक्स्टआव जों दा सावरायगोन एग्र' वेस्टनिफ्राय बाय' बिक्रजों दालान न'। सेप्तेम्बर 2021 इं अक्ट'आव आइआइटि हायद्राबाद फसंथानआ गारजा आबाद एग्र' वेस्टखौ सोदांनानै बाय'ब्रिक एबा इथा बानायनानै भारतआव गिबि दालान न' लुयो। स' लोगोफोर, दिनै एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। टेक केयार, बाय।